बीटीसी टुरिज्म बिफाननि मावफुं सोद्रोमा धीराज बरगयारीनि जौगाथायनि खामानि मावनाया थाद'नाय गैयै सोलिगासिनो दं। बिजनी ओनसोलनि मोनब्रै गामि ओनसोलनि लामा बेखेवनायनि उनाव फिन आरोबाव मोनब्रै ओनसोलाव लामा बानायनायनि अन्थाइ खाम्फा गायसनदों। नंगौ, सुबाइजार बियाबनि एबा ओनसोलनि रायजो राजाफोरा लामा हान्थिनायाव दुखु खस्थ' जाबोनायनि जेंनाखौ सुस्रांनो थांखि लादों बीटीसीनि मावफुं सोद्रोमा धीराज बरगयारी बिथाङा। दिनै फिन आरोबाव सुबाइजार बीटीसी बियाबनि बल्दिगाव, थांगाबारि, श्यामगाव आरो हास्रावबारि गासै मोनब्रै लामा लुफुंनो अन्थाइ खाम्फा बेखेवदों बीटीसीनि मावफुं सोद्रोमा धीराज बरगयारी बिथाङा। लोगोसे बीटीसीनि मावफुं सोद्रोमा धीराज बरगयारी बिथाङा फोरमायबावोदि फैबाय थानाय 5 बोसोरनि गेजेराव सुबाइजार ओनसोलनि लामा दालांनि जेंनाखौ मावफुंजोबनायनि थांखि लागोन होननानै बे समाव फोरमायो बीटीसीनि मावफुं सोद्रोमा धीराज बरगयारी बिथाङा। खुलुमबाय दिनैनि बे लामा बेखेवनाय हाबाफारियाव नुजाफैनो हानाय जोंहा डिस्ट्रिक्टनिफ्राय नुजाफैनो हानाय केसिया दानसोरां मोसाहारिजों लोगोसे जोंहा डिस्ट्रिक्टनिनो वान अफ दा सेक्रेटारि नङा होमबा भाइस प्रेसिडेन्ट बिमलेश्वर बर' आरो लोगोसे जोंनिनो बिटिआर दोलोनिनो आंनि लोगो बयनिसिमबो खुलुमनाय जासिबाय। दिनै बे जोंनि बिटिआर दोलोआ जेरै खोथा होदों बिदिनो मोनफा मोनफा मावलांगासिनो। बिदिनो नैबे दा बे जोंनि हाग्रामा सारनि अननायावनो नैबेजोंनो लोगोसे 19टा लामा हरदों जोंनि बिजनि ओनसोलाव। बेखौ जों दाख्लै 12टा बेखेवबाय। दिनै मोनथामानो जाबाय, बेजों दिनै मोनथाम बेखेवबाय आरो माखासे दंबावो, मोनब्रै मोनबा थाबावगोन। दा जों बिनिफ्रायनो बुंनो हायो जे हाग्रामा सरकारा जोंना हाग्रामा सारा बिसेसकै जेरै खोथा होयो ओरै मावलाङो। बेखौ जोङो मास मोनथामाव आन्दाज मोनबाय। जोङो जेरखम इलेक्सनावबो जोङो मोनबा गेरेन्टि होदोंमोन, बे मोनबा गेरेन्टिखौ दिनै मावफुंबायखौनो होनजाबाय, मावफुंबायानो जाहैबाय। दा बेखायनो जोङो बिसास खालामनांगोन जे बिटिआर दोलोआ जे मावथारो, हाग्रामा सारा जे मावथारो, बेखौनो आङो बयखौबो बे बुस्थुखौनो बयखौबो मिथिथों। दा जोंनि कलिगसफ्राबो जाहाथे बेखौ रायजो राजानिसिम बे मेसेजखौ होयो जे हाग्रामा सारा बिटिआर दोलोआ जिखौ बुङो बेखौ माबायो। जोङो 15 बोसोराव बहुद मावखादोंमोन आगोलबो, जिर'निफ्राय जेराव जेबो लामा सामायानो गैयामोन, दालां गैयामोन। 15 बोसोराव बहुद मावबोदों, बहुद थालांदों। जाहाथे बे थालांनायखौ जों नैबे बोसोरबायाव हालाङो नामा आंथ' आसा खालामदों हालांजोबथारगोन। मानो होनबा जों मास मोनथामाव नुबाय बे बिटिआर दोलोआ जे मा मावगोन, 5 बोसोराव मा मावगोन, मास मोनथामाव जों आन्दाज मोनखाबाय। दा बेखायनो आं बयखौ खावलायगोन, बिटिआर दोलोआ जि साननानै जिखौ आसा खालामनानै दिनै बिटिआर सरकार दानायाव बयबो हेफाजाब होलायदोंमोन, बे आसाखौ निरासा खालामथ'ना। जोंना गभर्नमेन्टआ दासो गोरलै, सोरबा मोनदों सोरबा मोनाखै बेखौ दानो इस्यु खालामथ'ना। जालांजोबगोन बे गासिबो आटकलि बिसास दं। बेखायनो आं बयखौबो बिटिआर दोलोनि जि बिसासखौ लाखिनानै थाबावो आरो नैबे एमएलए इलेक्सनखौबो जाहाथे बयबो मोजाङै मोजां बारग'नायाव हेफाजाब होलायो, बेखौनो आं खावलायबाय। धन्यबाद।